खावब्लानि साहा साहान सान सोनाबासो जायो खावब्लानि सोनाबा बेरायफैदों जोङो आलासि जानो मा मायाव थांगोन बाबा जोङो मायाव थांगोन मोनफैलाय जों मायाव थांगोन माजबाटाव थांगोन नामा माजबाटाव सिमेन्ट दैमा मोनबाय नै सिमेन्ट दैमानि बालागारानाव होननाय मेथाइआ नै बेयावनो शुटिं खालामदोंमोन ओइ मोजां नुवाखै माथो नाय बैनो सिमेन्ट दैमाया मेसें नालाय दै गैया नै आब' गुमैमोनबो थांगोन बिसोरो आयु साहा मेथाइ लाबोदों साहा बारा लोंबांखाय आङो एसेबां मोजां भिउ नै सोरबा एलबामफोर बानायबा बिराद मोजां नुखागोन मानो लाखिनो सानदोंमोन नै डिब्रुगड़ एक्सप्रेस थांदों इखिजाय नैबे माजबाट टाउन रेलवे स्टेशननिफ्राय 2 किल'मिटार गोजानाव मेन माजबाट टाउनाव नै बेयाव चावमिन मम' सावो बेयाव जादों मम' चावमिन नै नाय माजबाट टाउन हेल' बेदरबो मोनदोंमोन फिसा फिसा मम' जादोंमोन माजबाटाव हेल' एभ्रिवान नै हिन्जाव नाव आलासि जानो फैदों हाग्रा बंग्रा अरनबारि दुमब्रु नै बे रुपामानि बाथौ थानसालि जावलियानि ओरैजाय सानजा जायो बियो हाजोआ बिराद मोजां ना ओइ नै नानै मा जाखोथाय मांकिया ओइलाय मांकिया नुबाय सानाव दं मांकि थुलाय ओइ थु नायनोसै थु मांकि नायनोसै ओइनो ओइला हात्तिबो हादानाव बेरायफैदों लामायानो नै माखै हाग्राबारिखैसो फैनांगौ नायसं हादाना माइफोरा बिराद मोजां जायो ना हादानाव हा लानानै खेथि मावनाया मोजां खिन्थु जानबाहन ना मा होनो बेनि जेबो सुबिदायानो गैथ्रा बिराद खम उनाव 108 फैयो ना बबेबा मोनसे गारिखौनो हरखाबै मोनब्रबो मबाइल टावारबो नांबाङा सुबिदा खिन्थु संसार जानायाव हामगोन आरो खेथि बाथि मावनानै जानो गय बागान बिराद मोजां ओमफ्राय ओरैजाय नै लबर बागान सनायस्रिनो गामिया सनायस्रि बे गामिया मोजाङानो गामिनि नामाथ' खिन्थु लांगा साanga नै लबर बागाना मालाय जायो खावब्लानि साहा साहान सान सोनाबासो जायो खावब्लानि सोनाबा बेरायफैदों जोङो आलासि जानो नै बे सनायस्रि गामिया ओमफ्राय एखे थांगासिनो दङ माबानो पानबारियाव थांगासिनो दङ आयु नै गय बागाना जि मालिक मालदार जाखासिगोन इयो गायनाया मालाय नै लबर बागान ओइ नै ओं नै लबरा नै नुदोंना आं जुम खालामदों नै आयु गैथारनि बाला सनायस्रि गामि दासो हादान बायदि मोनदों ओरैजाय थारायबारि बिसिना थारायबारि गामिबो दङ ना बाबा हबे न' गय दङ जि साफाखा गामिया
नै गय बागान गोजा उनाव बारा गोबाव गैला इसोरो हादानाव थानायफ्रा मालदार जाजोबसिगोन गयजों नै मालाय गय बागानफोरजोंनो जि रां मोनसिगोन रां बुथुमनो हासिगोन गय बागानानो गय बागान नै बेबो एसे मोजांखा इसाना गय बागान जायगाया नै हादान खावब्लानि सोनाबनो बे लकेसनाव नायदोंमोन जि गोजान थाबायखानांबाय गारि गैया मा गैयानो गारि फैबाबो मायावबा लामाफ्रानो गाज्रिथारनि बेफोराव नांथालाबायगोनसो गारियानो नै दलङाबो औवानिसो हो दैमाफोरानो जायगायावनो जायगा दं आरो बेफोरनो सम दैज्लाङाव फाग्ला बुथारबाय दैनि खायलें खुइलेंनो नै ओरै थांदों ओरै फैदों ओरैनि दैमाया खि जायो खायलें खुइलें नालाया नै थास' बागान आयो मालाय हादानाव जि मोजांखा गय बागान नै बेथिं गय बागान दङ हादानाव एसेबां मोजां जाखादों गयफोराबो मिल हादान एसां जोंनि पुरना गामिफोर बायदि नै फाथैफ्राबा आयु हादान नै गामि जोंनि गामि पुरना बायदि मोनलायदों गामिफोरनाबो लांदांबावसो मालायफोर गय बागानफ्रा अरुणाचल बायदि मोनबायना बाब जोंबो उन्दैयाव बिराद गेलेयोमोनलै इदिखो मा होनो इखो सनास्रि बेखौ मा होनो नोंसोरो सेलथाव होनो सनास्रि थामबिरगासिथ' आरो ना मा जाखो बिलफां थौ दखाना मोनथारसिगोन मा गामियानो दखानबो गैया इसोरनिया मेथाइ जानो लुगैना हान्थारला नै लादो एसे हाथारला हेलौ गायसेन रा है मा होना बेलाय दखान नायबो नै गंसे मोनदों फिसालाया मेथाइ जायोनो मेथाइ नागिरगासिनो दङ मेथाइनि थाखायनो थाबायनो हालानो मेथाइ जाग्रोनि र' मेथाइ जानायानो नै सिनाया माया आगा थांथारो फिसालाया मार जागोन दे जादो जल्दि थाब ओइ गुवार खोदां दे दे आयौ खारबासोसै माजबाट रेलवे स्टेशन नै भिउआ मोजाङानो जा साफा नुखादोंना दख'ना गाननाय मोसानाय खेराइ मोसानाय दङ गुबुन हारिनि नै मा हारिनि दङ ट्रेना इयाव फैगोन एक नाम्बाराव नेनांसिगोन रायलायनो मा थांदों सात थाखानो जाजोब्बाय ओमफ्राय नोङो जाबाय रेडि गोरलैबा मिथिया मा माथिनि बिमायाबो उन्दुनायाव बेलेगनासो फैग्रोलायलांबायलै रङिया थांगोनासो नै जोंनासो माइसो लेट जाखो ट्रेना
नै बेफोरबायदि बारस'नायानो हामा ट्रेननि टाइम मोनथिया मा मोनथिया एखेबारे बारस'लाबायगोन थाब थाब मोननायखौल' नायो नायसं बेयावनो उल्था उल्थि गाखोलाबायनोसै ओमफ्राय ट्रेन फैबा बेयावनो एक्सिडेन्ट जायो बा बेफोरबायदि थाबायनायखौ स्ल' मसन होबा माबायदि नुयो नै नायलाय नाय बरिया नुदोंना स्ल' मसनखौ एक्टराबो हाला मा रायलायलांदोंलै खोनासंलाय बेफोर बाब्रानो फिसाला बिलिफाङा नै दाउखानो साना रानना होदों फाइनालि नै मोनफैमारबाय नै जों थांनो गोनां मुरखं सेलेक एक्सप्रेस नेना बालायलांबायमोन बेफोरबायदि दरजायाव थानायानो हामा मानसिफ्रा गावनि लाइफखौनो मोनथिया दासिमबो मोनो जिराय बालायलांबाय नै सानाबो हाबथारनोसै न'बो मोनसिगोन आरसि फुटार मोनबाय खिरखिखै दिहुनबा 500 फाइन